आइयो खामजोब्बाय माथो आइयो मा जालाजोबखो लोगोफोर माथो दाबो रावबो गैया नै आइयो नै ना एवदों ना एवदों आंना अ दाखालै सोर फैलाखो ना एवदों नै ना बर'दिन लानजायनि नै आइये ओरैबायदि हाबाब होथेना माला मोननांगौ जाखो एफाबां दङ गोबां दंबावो नै बेखौ आं एवजोबनांगौ जाहैबाय आथिङालाय माथो एफा इदि जाखो निजेमानो अखायानो गैला माथो हा माला मोननांगौ जाखो बिदिबालाय टमेट'जों लोगोफोर टमेट'जों होखावनायसै लोगोफ्राबो दाबो फैया माथो औ ओरै ओंखामै मायै दंबावोसो मावनांगौ नै पिस मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 पिस हाजेनबाय 5 हाजेनबाय 1 2 3 4 5 5 केजि दङ सेरबाखौ एवजोबनांगौ आयौ सोर दं कमेन्ट खालामलाय लोगोफोर रायलायनि दसे 47 जन दङ कमेन्टआनो स' जाफैया माथो लाइक होना गालां लोगोफोर 60 जनाव दासिमबो गैया माथो
गनानो अयथासार उखुन्दैया थानोनो हाया। आयै गावबाय माथो इलाय। Bahala sih bro. Lanjut sih. Karpaya aja yuk, ya ye. Kawan hadir gua mati. 6 7 piece. Ayo, aku nih ya. Ya. Oi. Oh. Ayo. 9. Konai boखांजेन बाय अयथासार मेजेम नै एवनोलाय रोंखा होबाय होनब्लाबो दिनै ना फ्राय खालामग्रानि गारबाया नै बिदि जायो थावानो गनाय नङा आच्छा थिग आसे बैयाव ओंखाम जानदोंमोनलै हनै दाबो गैया माथो थाखुनि प्रब्लेम मा जाजोबखो माथो रावबो कमेन्ट खालामा बेस्थ' गोजा नामा गासैबो अबसे आंबो बेस्थ'यैनो दङ अब्लाबो दसे रायलायनोसै ना एवनायनिनो नाया खामलांजोबसिगौसोमोन नामाब्रा हाबाब आयै नै नायानो गाबाय नै एवनोनो रोङा बेलथायजाया लोगोफोर मा जाबावनाय गारबायानो बिदिसो नै बोरै जानांगौ जाखो बेबायदि गारबाजों
ना एवजायो थावबो गलाङा गिदिंजायानो हाजेनबाय होनब्लाबो नै हाबाय आयै अरबो गैया सेस बोरैमा दाबो हाया दासो फैदों हनै मानु बे आं दाखालि दुरुं दोननायखौ लाबोलायबाय बिसोरो बेलायथो मा अल इण्डियानि गासैनिबो जेनेरेल दङ गेजेरावहाय बेखौनो गारलाबाय थायोरा नाजाखा आखाइ थुबावसैरा बेदेनानै मा खामफ्राम होनो मोनहोखानायसैरा खनसेनो मानो दै होबावनाय ओइ गाबोन खयथायाव थाङा साथा मा साथायाव थांनायसै मा हौरेरा साहा भुटानजों बेरायहैनांगौ गाबोन औ लोगो मोनगोन सोर मा ओहो गंगार सिख्लाफोरनि माबा जानायसै होनदालाय साया आइ फाव अर्डिनारि बेखौ मा होनो ट्रे खावनायनि बुस्थु जाजोबबाय बेखौ आंनि गोजा जाजोबबाय बेखौ सिनो थांजोबबाय नामा लोगोफोर आइदै मा नङालै एक नाम्बार जासोग्राया दासो फैदों नै बेनो मोजाङै एखावजायारा बिदि जायो आखुन्दैलै खोनायाखै दा मुथि फन हरनांसिगोन दाननो माखौ लाना फैबाय नै आच्छा
자랑 자랑 마실래? 자랑.ให้ตรงนี้เลยแล้วก็ชิมเบอร์หลับอยู่ไหมใช่ค่ะก็ชิมเบอร์นะ哎呀，对，năng liệu dường. Để xin. Chào bạn đến nhé. Cái thảo bách thấy gì? Ít khó liệt à? Ngang thưa. Thưa. Ê, vì nó sẵn hay chưa? Nó sẵn nữa. Tốt, ăn sẵn cái này đã. Lô sẵn này. Còn chứ nó đùa thập phần này năng rồi. Những cái khẩu cái xảy lên. 대신 하면은 진 나와야 나마 그렇지. 나무가 지금 하면 돼. 그래서 봐봐. 하나야 사서 이나가 같이 장면 이거. 예. 아유. 하고로. Tìm máu luôn. Ồ. Yeah.
40타 Jangan. numaksil인당 아 Bisa barang selain boiler masih lain aja. 보일러 40타 गैया Sekitar. 8스타나 있어. 8스타 दङ बे ओमफ्राय खर' मोननै खर' मानैनि Memberi saya baik, tapi ला baik kok. 8스타ला 42 Itu. 42라 नङा थिजों Mesinnya boiler semana lagi ini boiler. Mesin ada sama. 나 집은 이거 팔을 그거. Boiler. Ini tinggalnya sana lah. 이거 나 Aku 뭐라 nasi sana. 이거 나 그럼 뭐라 그래 나. Ang masih labung na ini menjang tuh kamu na ya. Muna kelas 1. 문 Kelas 4. No sa lain ang ngayon. Aray sige mo. Bay manusia apa? Bagaimana sakla? Sakla begitu na ya. Sakla mana itu mun masuk lah begitu ya. 예. Weh sakla masuk lah begitu lah mulia. Sakla itu itu. 내가 다 이다 본다고 그러냐? Dah boleh jadi nanti. Apa ya? 뭐야 못 들라이나? Mau boleh lah mau dia ada ini udah dah. 문나이 Masih lain nanti. 담아 봐라. Marah. 정말 저기 저거 공룡은 Sakla. Pak, 담 하나. dokter nong nữa dah. 누워는 분카. Cái dokter nong kan 어. Hujan bố ini. 라마 징검니 라이. 그 빌딩이 어리네 가요는. 사 빌딩 모장 동나. Ya building apa? Nepal ini. 네팔이니 어리네. 클라. 시다 클라가. Itu, boleh lama dong. 야 마트. Boleh banget sih lah deh. Nepal ini lah. 어리 동우다. 네팔이니 어리 차 타바이. 니 어리 클라. 라마 징검. Misal ini bre. 마. 암비살니 훈 와거이. Bre, sekolah. 우리 스쿨. Itu sekolah dia lepo. 이 스쿨 레본 탈랑바이. Nepal ini bayi ini tahu mana? 여기 가야 참아. 어디서? 아까 같이 좀 하나 로션이 어. 걱정은. 여기 뭐 하고 있지? Itu Nepal ini boleh. 아니네. 지금 뭐 보고 나야 아까 이제 많이 정지. 아까 팀이 지나 이따 가라. 하다네. Nepal ini lah bungka. Ini lah orang tengah orang tengah sih. 나는 다이렉 라마 gitu 당기 다이렉 그런데 제 라마 파고는 라마 징검라. Nepal ini tahu sudah ada orang. 클라스가. Boleh sekolah ini. 라마니 클라스네야. 네팔이 그거 찍고 달라다 다이제 그건 쓰고 Kakak doang kecil. 어. Mesin ini kecil. 낭자 화나이니. Bila Nepal ini harus panglas. 홈라이나 많이 받아. Terus ini gua lupa kan? 예, 너네 같은 ini 같이 내오네. Bangun lah. 나연 무자. 올라 방신 그리건 아시대 먼저. Kau dah jadi ya? Besok sekali saya itu. Itu kalau naik dengan betul. 방갈부스. Sesuai dah dia. Sudah dia muka dia apa tidak. Nó đã ra được một cái cũng là
kalau nang kayak kalau kerja อืม aku laporan deh गानायलाय गाखायोबो गानायाबो ओमफ्राय मोजां खालामबोबाय मोजां खालामबोबाय माथो खामानि लायखौलाय साख'नि सागं होनो मा बेखौ